आं दिनै 70 माजबाद बिधान सभा समस्थिनि आंखौ UPPL हान्जानिफ्राय दिनै बिजाथि महरै आंखौ जि बिजाथिनि घोषणा होनानै दिनै बिजाथि महरै दिनै आंखौ नैबे गेदेरथार जि जोङो दिनै मन'नयन पत्र दाखिल खालामनाय बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानानै आंखौ बा जों गबिन्द बसुमतारी आरो आंखौ जिखिनि सुजुग सुबिदा होबाय बिनि थाखाय आं UPPL हान्जानि गासै गोजौ थाखोनि दैदेनगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो आथिखालाव बिथाङा नैबे 69 नं अदालगुरि समस्थिनिफ्राय बिजाथि महरै फिन गसंबावबाय। बिथांजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय आराम्भ खालामनानै सेक्रेटारि, जनरेल सेक्रेटारि आरो जोंनि जिल्लानि UPPL हान्जानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै ब्लकनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि नैबे जों दिनै UPPL हान्जाया दिनै जुजिनानै फैदों बे ओनसोलनि गांनाय उखैनाय जोंनि थामोन्था सिनायथि रैखाथिनि थाखाय आरो बेयाव थानाय बर'फोरजों थानाय गासै हारि माहारिखौ खौसे खालामनानै जोङो बे ओनसोलाव जौगानायनि जि सिमां नुनो UPPL हान्जाया बेवहाय जेसेबां जोंनि दलनि गासै प्राइमारि कमिटिनिफ्राय लानानै गासै इयुथ्स, वमेन्स, पेरेन्टस गासै दैदेनगिरि गासैसिमबो आं साबायखर बावदों। आरो आं दिनै जोबोद माने खुसि मोनदों गबिन्द सारजों लोगोसे नैबे अदालगुरि डिस्ट्रिक्टनि अदालगुरि साब डिभिजननि मोननै समस्थियाव अदालगुरिनिफ्राय गबिन्द बिथांखौ आरो माजबादनिफ्राय आंखौ बिजाथि महरै सायख'नायखौ आङो माने एक्सुवेलि सारप्राइज जानायजों लोगोसे गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। लोगोसे गासै रायजो राजाखौ आं साबायखर बावदों। बिनि आन्दोआव जोङो दिनै जोंनि रायजो राजानि जे हास्थायनाय जे मिजिं सिमां आंखौ लानानै बे निस्सय बेयो हाबसो खोमानानै दङ आरो बेखौ आङो जेब्लायबो मोगथाङाव जाफुंहोनो नाजागोन। जोङो बे बयबो मिथिगौ जोङो थांनाय 2020नि जि 27 जानुवारियावहाय जोङो जि BTR accord खालामबाय बेवहाय जोङो जिखिनि दफाफोर मोननो हादों बेखौ जों जाफुंहोनांगोन। आरो बे जि बड' पिस एकर्ड बेयो दिनै बर' माहारिनि थाखायल' जानानै थायाखै, बेयाव गासै गुबुन माहारिफोरखौबो लाफानानै बे ओनसोलखौ जौगाखांनायनि बेवहाय सिमां रनसायनाय जादों, मिजिं आरो सिमां रनसायनाय जादों, बेखौ जाफुंहोनायनि खोथा दङ। आरो बे हिसाबैनो दिनै बर'फोरजों लोगोसे बिभिन्न दल संगठन बे हान्जायाव दङ। आरो दिनै अदालगुरियावहाय BJP हान्जानिफ्राय बिथांमोना साथाम बिथांमोना बिजाथि देरहाहोनानै लांनायनि थाखाय बिथांमोना जुजिदोंमोन, बिथांमोना सिट बिथांमोना लादों, नाथाय बेखौ जों UPPL हान्जानिफ्राय सहायनो हायाखै। आंबो सासे गोलाव जुजारु हिसाबै सहायनो हायाखै। दिनै जुदि बे जिल्लानिफ्राय साथाम बिथांमोनानो जुदि लाजोबोबा दिनै फैबाय थानाय समावहाय जोंनि UPPL हान्जानि जि थांखि सिमां आरो बेयाव थानाय हारि माहारि UPPL हान्जायाव थानानै जि सिमां नुदों बियो बोरै जागोन, बे गोब्राबथार मोनसे खोमसि लामाखौ नुहोनानै दिनै बे ओनसोलनि बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जोंनि गुबुन गुबुन माहारिनि जोंनि UPPLनि मावथि बिथांमोना गोजौ लेभेलाव दाबि खालामबाय। आरो बे हिसाबै जों दिनै फ्रेन्डलि गेलेबाय। आरो बेयाव सावगारिया रोखा, दिनै जितु किसान बिथाङा मालाबाबो देरहानो हाया। BJPया दिनै थांनाय समफोरावहाय जिखिनि भट मोनदों दिनै बै भटार्सफोराबो दिनै जोंनो नैबे खिन्थु बिधान सभानि बिसायख'थियाव बिथांमोनाबो जोंनो भट होगोन। बे हिसाबै रतेन्द्र दैमारि बिथांखौ बोलि का पकरा बानायनोसै बेयाव हरदों। बे नंखाय बाथ्रा, राजनितिकआव मालाबाबो बोलि का पाक्रा जाया आरो मालाबाबो जि फ्रेन्डशिप बेयो जाया। बेयो माने जास्ट माने पलिटिकेल क्रिटिसाइज बा कमेन्ट बेयो, आं बेखौ सानदों बेवहाय जुजिनानै लानायनिसो खोथा। खारन जों दिनै साननानै नाय थांनाय जि दिल्लीनि जि बिधान सभानि बिसायख'थि बेयावहाय जुदिअ सेन्ट्रेलावहाय BJP सरकार दङमोन, नाथाय केजरिवाल बिथांखौ आम आदमि पार्टि बिथांमोनखौ फेजेननो हायाखैमोन। दा आथिखालावथ' जों काउन्सिलाव सरकारानो फैबाय जोंहा, दा बिथांमोना हिसाब खालामनानै नायथों फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बोलि का पाक्रा जायो ना जोङो देरहानानै जों दिसपुराव थांनो हायो, बेखौ निस्सय बिथांमोना नुगोन। खारन जितु किसानखौ दिनै माजबाद समस्थिनि बिजाथि महरै बिभिन्न दल संगठना लुबैयाखै, बेयाव माइनरिटि बिथांमोना लुबैयाखै जितु किसान फैजानायखौ। आरो जोंनि BJPनि बर' दिनै भटार्स आरो बर' रायजो राजा आरो नैबे UPPLनि गासै दल संगठननि गुबुन गुबुन माहारि बिथांमोना लुबैयाखै। आरो जोङो दिनै जिखिनि प्राइमारि कमिटिनि जोङो कर्मकर्ता दङ, ब्लक कमिटिनि कर्मकर्ता दङ, जोङो हिसाब खालामनानै नायदों दिनैनि तारिखआव जोङो 40नि एबभ जोंहा थांनाय काउन्सिलनि भटार्सआनो दंखायो। आरो नैबे समावहाय जोंहा गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जोंहा फैबावगोन। बे हिसाबै जोङो गोबांथार भटआव देरहालांगोन, बेयो रोखा। जोङो बिपिएफनि सरन बर' बिथाङाथ' हिसाबाव गैखाला। दायो जोङो कन्टेस्टआ जागोन जितु किसानजों आंजों, बेनि गेजेराव आङो दिनै बिजेपिनिफ्रायबो दिनै जिखिनि जों आंखौ अनसायग्रा बेखिनि गोबां भटार्सआ आंनो भट होगोन। बे हिसाबै आं जितु किसानखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, बे रोखा। निस्सय निस्सय बिथाङा आंनि माने रानार्स आप जागोन, आङो देरहागोन। बिपिएफआ माने बेसेबां पजिसनाव थागोन नोंथां बायदिब्ला? बिथांमोना 3 नाम्बाराव थाहैगोन। बिदिब्ला नोंथांनि देरहानाया रोखा? रोखा रोखा रोखा।